खुलुमबाय बे समाव बडलेण्ड इंखं टेलिभिजननि स्टुडिअआव मिथिका नार्जारि दिनैनि गाहाय रादाबफ्राव दङ। 78थि उदांस्रि सानाव बयनिख्रुइबो गोजौसिन फिरफिलाखौ मणिपुरनि रौनिया गाहाय मावख'आव बिरहोयो। थांनाय माखासे साननि सिगां खौरां बिजोङाव आसाम ग्रामीण विकास बेंक श्रीरामपुराव माखासे अजद लाबोनायनि सायाव खेंफोरथि। फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव आसाम मुलुगसोलोंसालिनि आयेननि बिबुंगोराखौ खादों। आलफा उदाङा बमा सिगिनायनि उनाव आसामनि गुवाहाटीआव गुवारै चेकिं सोलिगासिनो। दिनै भारत हादरनि 78थि उदांस्रि सान। आसाम पुलिसआ आलादा अपारेशनाव कौटि रांनि हेर'इन हमनो हादों। खानाफारायाव 78थि उदांस्रि साननि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिरफिला बिरहोयो। डिब्रुगड़ सेन्ट्रेल जोबथेसालियाव पान्जाबनिफ्राय आरोबाव सासे खैदी। दारागावआव 64 BNSSB कम्पानिया उदांस्रि सान फालिदों। दानिया फैदोनि आबुं रादाबाव। देग्लायनि 78थि उदांस्रि सानखालि सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन फिरफिलाखौ मणिपुरनि रौनिया गाहाय मावख'आव बिरहोनाय जायो। हादरनि 78थि उदांस्रि सान फालिनाय समाव मणिपुरनि बिष्णुपुर जिल्लानि मोइरांआव थानाय इन्डियान आर्मिनि गाहाय मावख'आव सा सानजा भारतनि बयनिख्रुइबो गोजौसिन फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। मख'नो गोनांदि नेताजी सुभाष बसुजों दैदेनजानाय इन्डियान नेशनेल आर्मी एबा INA आ 1944 मायथाइयाव मोइरांआव गिबि खेब फिरफिलाखौ बिरहोजेनदोंमोन। मणिपुरनि गिबि मन्थ्रि एन बीरेन सिंहआ खौरांगिरिनि सिगाङाव फोरमायथिनाय बायदिब्ला दिनै बिष्णुपुर जिल्लानि मोइरांआव जारिमिनारि INA गाहाय मावख'आव फिरफिला बिरहोनायखौ लानानै गोग्गानाय फोरमायदों। हादरनि मोनथाम गाबनि फिरफिलाया दिनै 165 फुट गोजौआव बिरदों। बेयो जोबोरैनो गोग्गाथाव होननानै एन बीरेन सिंहआ फोरमायथिदों। खौरां बिजोंनि गेजेरजों माखासे साननि सिगाङाव रनेन हाज'वारि, थमास आरो दिलीप कुमार नार्जारिनि सायाव माखासे सुबुंफोरा रां जाख्ल'नायनि अजद लाबोदोंमोन। नाथाय बे अजदआ बुजिलायै आरो मोजां खारिथि होयैनि जाहोनाव जादोंमोन होननानै दिनै खेंफोरथि होदों अजद लाबोनाय सोद्रोमाफ्रा। जायफ्रा अजद लाबोनाय सोद्रोमाफोरनि मुङाव रिकभारिनि लन खालामदोंमोन बिथांमोना मोजां बुजायनो रोङैयाव जादों होननानै मिथिहोयो। मानोना बै लनफ्रा नखरनि सोद्रोमानि मुङाव थानाय रिकभारि लनसोमोन। दा बे गासैबो गोरोन्थि सानलायनायफ्रा गोजान जाबाय आरो आसाम ग्रामीण विकास बेंकनि मेनेजार अंकुर सहरियाया मोजाङै बेखेवनानै होबाय। आरो दायो आसाम ग्रामीण विकास बेंक आरो दिलीप कुमार नार्जारि, रनेन हाज'वारि आरो थमास बरगयारिनि सायाव जेबो गोरोन्थि साननाय एबा गोरोन्थि बुजिलायनाय गैया होननानै खेंफोरथि होदों अजद लाबोनाय सोद्रोमाफ्रा। आसाम मुलुगसोलोंसालि सिलचरनि आयेन बिफाननि सासे फोरोंगिरिखौ खादों। मिथिनो हानाय बायदिब्ला सासे फरायसाखौ आथोनारि गाग्लोबनायनि दायाव काछार पुलिसआ आयेनारि बिबुंगोराखौ खायो होननानै काछार पुलिस सामलायगिरि नोमल माहात्ताया मिथिहोदों। दायनिगिरि लेङाइ बिबुंगोराखौ नायबिजिरनायनि उनाव आयेननि नेमखान्थि बायदियै दाय फोनाङो। आसाम मुलुगसोलोंसालिनि फरायसा आफादा दायनिगिरिनि फारसे हेंथा दिन्थिफुंनायनि उनाव काछार पुलिसआ खायो होननानै मिथिहोदों। फरायसाखौ बेबायदि आथोनारि गाग्लोबनाय जाथाया फरायसा आरो फोरोंगिरिफोरनि गेजेराव समानै रागा जोंखांहोदों। गोबां सुबुङानो आइजोनि फारसे बेबायदि जाथाया इयुनाव जाफिना बेनि थाखाय थाबैनो राहा लानो खावलायदों। आलफा उदाङा बमा होनो सिगिनायनि उनाव आसामाव हाई एलार्ट। गुवाहाटीआव गुवारै चेकिं सोलिगासिनो दङ। मख'नो गोनांदि आलफा उदाङा बमा होनो सिगिनायनि उनाव गुवाहाटी पुलिसआ नोगोरमानि गोबां लामाफोरखौ बेंखनबाय।
सुलुङाव फोरमायथिनाय बायदिब्ला गुवाहाटीनि जुनारसालि रड, उलुबारी राजगड़ फोनांजाबनाय लामा आरो नारेंगी लामायाव आथिखालाव गोख्रों नायबिजिरनाया सोलिगासिनो दङ। 78थि उदांस्रि सान फालिनाय समाव गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदिया बृहस्पतिबाराव फारियै 11थि खेबनि थाखाय जारिमिनारि लाल किल्लायाव मोनथाम गाबनि फिरफिलाखौ बिरहोयो। उदांस्रि साननि आयदाजों लोब्बा लाखिनानै गाहाय मन्थ्रिया गावनि 97 मिनिट गोलाव बिबुंथियाव हादोरनि दावगानायखौ बाख्नायदोंमोन आरो 140 कौटि भारतारिफोरखौ मोनसे आदर्श आरो जौगानाय भारत दानायाव मदद होनो खावलायदों। आसाम पुलिसआ आलादा अपारेशनाव कौटि रांनि हेर'इन हमनो हादों। आसाम पुलिसआ फेग्रा मुवा फालांगिनि सायाव मोनसे गोख्रों सिग्रोमनाय जागायदोंमोन। बे सिग्रोमनायाव जाफुंसार महरै 635 ग्रामनिबो बांसिन हेर'इनखौ जब्द खालामनो हादों। गिबि अपारेशनाव करीमगंज पुलिसआ नसुंसेनि रायजोनिफ्राय दावबायनाय गिलाइटी हिल्सआव गंसे गारिखौ होबथानानै पुलिसआ सिग्रोमनायनि गेजेरजों 305 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हायो। लोगोसेनो बेजों लोब्बा थानाय 2 सुबुंखौ खानो हायो। गुबुन मोनसे अपारेशनाव काछार पुलिसआ सनायाव सासे सन्देह गोनां सुबुंखौ सिग्रोमनायाव गासै 2 कौटि रांनि 330.01 ग्राम हेर'इनखौ बोखांनो हादोंमोन। खानापारायाव 78थि उदांस्रि साननि हाबाफारियाव गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिरफिला बिरहोयो। गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया फिरफिला बिरहोनाय बिबुंथियाव हादोरनि सुबुंफोरा दिनैसिमबो दिनैनि सानखौ गोग्गानायजों फोथांनानै दोनदों होननानै बुंथियो। 3थि खेबनि थाखाय नरेन्द्र मदिखौ गाहाय मन्थ्रि महरै सायख'नायनि थाखाय साबायखर बावहरो। बेनि अनगायैबो बांलादेशी हिन्दुफोरनि सायाव डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बांलादेशआव थानाय हिन्दुफोरनि रैखाथिनि थाखाय दुखु फोरमायहरनायजों लोगोसेनो गाहाय मन्थ्रि मदिनि दैदेननायाव बांलादेशी हिन्दुफोरखौ रैखाथि होनो नाजानायखौ फोरमायो। गिबि मन्थ्रिया बावैसो जालांनाय बांलादेशनि थासारियाव थैनाय हिन्दुफोरनि फारसे अननाय आरो दुखु फोरमायो। मख'नो गोनांदि 2047 मायथाइसिमाव भारतखौ मोनसे साबसिन हादोर बानायनो थांखि लायो। हादोरखौ मुलुगनि मोनसे गाहाय रांखान्थिनि बेबस्था बानायनायनि थांखि, 8% नखरारि दिहुनथाइखौ बांहोनायनि थांखिजों भारतखौ मोनसे जौगासारनाय हादोर महरै सोलायनाय आरो आसामाव दैबानानि जेंनाखौ सुस्रांनो नाजागासिनो थानाय बाथ्राखौ फोरमायो गिबि मन्थ्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। पान्जाबनि खालिस्तानी दैदेनगिरि अमृतपाल सिंहनि उनाव आरोबाव सासे मैखोम ड्राग्स माफिया बलविंदर सिंह बिल्लाखौ पान्जाब पुलिसआ डिब्रुगड़ सेन्ट्रेल जोबथेसालियाव दैथायहरबावबाय। ड्राग्स माफिया बलविंदर सिंहआ गोबां समनिफ्रायनो पान्जाब पुलिसनि मेगनाव हाद्रि सारनानै खारखोमानानै दङमोन आरो पान्जाब पुलिसखौ दैखांहोदोंमोन। पान्जाब पुलिसनि डिजिपि गौरव जादबआ खौरांगिरिनि सिगाङाव मिथिहोदोंदि आथिखालाव ड्राग्स माफिया बलविंदर सिंहखौ आसामनि डिब्रुगड़ सेन्ट्रेल जोबथेसालियाव दैथायहरनायनि गुबै जाहोनानो जादों गुबुन गुबुन ड्राग्स माफियाफोरजों फोनांजाबारि गैया खालामनो थाखाय बे थांखिखौ लानाय जादोंमोन, जाहाथे गुरदासपुर जिल्ला ओनसोलाव ड्राग्स साप्लाइ खालामनाया बन्द जायो। 78थि उदांस्रि सानखौ हादोर नाङैनो गाजा गोमजायै फालिनाय बायदिनो बाक्सा जिल्ला भारत भुटान सिमना ओनसोलाव थानाय 64 नं BNSSB कम्पानि दारागाव SSB रैखाथि बादायाबो गाजा गोमजायै फालिनायखौ नुनो मोनो। उदांस्रि सान फालिनायनि हाबाफारि बायदियै फुङाव मोनथाम गाबनि गुदि मुवाफोरखौ लानानै साजायनाय जादोंमोन। बेजों लोगोसे ड्रिल आरो साजायनायनि आबुं दिन्थिफुंदोंमोन। बे सानखौ फोरबोआरि गार्ड अफ अनार आरो हायुङारि फिरफिलाखौ बिरहोनायजों सिनायथि होनाय जादोंमोन। बेनि उनाव 78थि उदांस्रि सान फालिनायाव 64 BNSSB हावलिनि श्री सन्जय KR साहा एसिस्टेन्टनि नायगिदिंनायाव मोनसे गिदिर बिफां गायनाय हाबाफारि खुंफुंदोंमोन आरो रैखाथि बादानि सोरगिदिं 400सो बिफां फुलिफोर गायदोंमोन।
बेनि अनगायैबो कम्पु स्पर्ट्स एसोसिएशन अफ बाक्सा आरो बी कम्पानी 64 BN दारागाव रैखाथि बादानि सिङाव ओनसोलारि सुबुं अनजिमाजों गोरोबलायनाय गोबां आबहावायारि साननायफोरनि बागै मुलुगनां सांग्रांथि गोसारहोनो आरो जोंनि बिमा बुहुमखौ रैखा खालामनो थाखाय बिफां गायनानै दाजाबारि सोलायनाय लाबोनो थाखाय ज' जादोंमोन। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।